बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ नाक्सालनि गाग्लोबनायाव आसामनि सासे जवाननि जिउ खहा। मैया सनिबार खालि छत्तीसगढ़नि बिरजापुर जिल्लायाव करेराम ओनसोलनि साखाथिनि हाग्रायाव रैखाथि बिफाननि सायाव नाक्सालिफोरनि गाग्लोबनायाव साबा जवाननि जिउ खहा आरो सा 30 जवानफोरा जोखोम जानायजों लोगोसे दासिम सा 20 जवानफोरा गोमानानै दङ। साबा जवान जिउ खहा जानायनि गेजेराव आसामनि गवालपारा जिल्लानि सासे सीआरपीएफ कब्रा बेटेलियननि जवाननिबो जिउ खहा। गवालपारा जिल्लानि दुधनई सहरनि सिङाव थानाय दामरा ओनसोलनि पाटपारा गामिनि थागिबि सीआरपीएफ कब्रा बेटेलियन जवानखौ बाबलु राफा होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बिथाङा आंगो बिसि आरो 7 बोसोर बैसोनि सासे फिसाजोजों लोगोसे नखरखौ गारनानै हादरनि थाखाय जिउ बावनायखौ आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सनवालआ टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै दुखु मोननाय फोरमायदों। नैथियाव दङ लबेन बसुमतारिया बुंदों चन्दन ब्रह्मनो भट होयोब्ला फाप नांगोन। मैया 31 नं सिडली समस्तिनि सिंनि दावराय गाबनाय हादान ओनसोलाव इउपिपिएलनि बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बिपिएफनि बारग' एमसिएलए लबेन बसुमतारिया बाहागो लाना बुङो दि 31 नं सिडली समस्तियाव चन्दन ब्रह्मनो भट होयोब्ला फाप नांगोन। मानोना 15 बोसोर मन्थ्रि जानायनि उनावबो 31 नं सिडली समस्तियाव चन्दननि मैला एबा नेरसोन नागिरनानै मोननाय नङा होनना बिबुंथि लाखियो। थामथियाव दङ चिरां जिल्लानि राधिका गयारिया गोमानानै दं। चिरां जिल्ला बिजनी पुलिस थानानि सिङाव थानाय 3 नं हायनारि गामिनि थागिबि राधिका गयारिया गोमानानै दं। नखरनि सोद्रोमाया फोरमायनाय बादिब्ला राधिका गयारिया मार्च दाननि 30 खालार खालि बिजनीयाव दख'ना लायनो होनना ओंखारलांदोंमोन। नाथाय बिथाङा बे साननिफ्रायनो न'फारसे गिदिंना फैफिनाखै। मख'नो गोनांदि राधिका गयारिनि सासे 5 बोसोर बैसोनि फिसाजो दं। सोरबाफोर बबेयावबा नुसनोब्ला जानबुं अनजिमा 876195 4776 आव खौरां हरनो नखरनि सोद्रोमाया खावलायदों। ब्रैथियाव दङ हाग्रामा महिलारिया बुंदों हिमन्त बिश्व शर्माया आंखौ रायनानै हिर' जानो नाजानाया जिर' जानांबाय। चिरां जिल्लानि बिजनी विद्यापीठ गेलेग्रा फोथाराव खुंनाय 33 नं बिजनी बियाबनि बिपिएफनि बिजाथि कमल सिंह नार्जारिनि जानानै बिसायख'थियारि फोसावदिंनाय समाव बाहागो लाफैयो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। बे मेलाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारिया हिमन्त बिश्व शर्माखौ थांखिना बुङो दि हिमन्त बिश्व शर्माया आंखौ रायनानै हिर' जानो नाजानाया जिर' जानांबाय। बाथियाव दङ सा 120 बिपिएफनि मददगिरिफोरा इउपिपिएलआव जयेन। मैया 30 नं क'क्राझार सानजा जनजाति बिधान सभा बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि लरेन्स इस्लारिखौ मदद खालामनो गेन्द्राबिलाव खुंनाय फोसावदिं मेलाव सा 120 बिपिएफनि मददगिरिफोरा इउपिपिएलआव जयेन जायो। बेजों लोगोसे औवाबारि प्राइमारि कमिटिया खुंनाय सुबुं जथुमायाव सा 20 सुबुङा इउपिपिएलआव जयेन जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।